खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो दङ। नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना नायलांबाय थाबा मोनथिलांबाय थागोन, नुलांबाय थागोन। दिनै बिराद सान्दुं जाखादो। जों दा फैयै फैयै बड'लेण्ड गेस्ट हाउसाव हाबफैबाय। बेहायनो दङ जोंनि खामानिया, मोनसे दुखुनि दिन, दुखुनि खामानि। नोंथांमोना मोनथिलांबाय थागोन नायलांबाय थायोब्ला, आरो नायनानै माबायसा मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोनाथ' बुहुदानो बेहाय फैखांखाबाय आरो मोनथिखागो। आं जिखिनि हायो दिनै देखायलांसै मा मा खालामनाय जायो। गारि दोननो थाखाय दा एसे मोजां जायगा नागिरगासिनो, साया नायनानै दोननोसै। मोनफैनानै दसे जबाय। बिथिंजाय माबा माबि बिदिनो खामानि मावगासिनो। नै गुफुर गुफुर जि सोंजोब्बाय। नोंथांमोना एसे हमनो हाखाबाय जानांगौ। आलासिफोरा बै गोजौआव जिरायना दङ। नैबेहाय गोजौआव, आं गाहायावनो जिरायनोसै, बेफोरखौनो नायबाय थानोसै आरो गुसु मोजांबो मोनदो। नै आं दानिया गाहायाव फैबाय दे, गाहायसिनाव बेहायनो जाहोगोन आरो संगोनबो। आं दहाय बै गोजौआव जिरायदोंमोन ना, नैबे रुमावनो जाहोगोन। रुमा गिदिर साफाथार, बिसनाफोरबो दोंसोयो। बिसनाफोरखौ बोखारनानै एसे साइडआव दोनदो। मोनथिनाय बादिब्ला गेस्ट हाउसाव फैनाय खायसे पुलिसफोरा बेहाय उन्दुयोनो। नैबेथिंबो गिदिर रुमानो उन्दुजानाय। दा खायसे नियम निथि दङ, बे नियम निथिखौ खालामनानै दायो जागोन आरो नोंथांमोननो देखायलांनि आङो मा मा खालामनाय जायो दिनैनि नियम निथियाव। फैनायखाय सिरि जादोंमोन आंनिया रायलायनाया। बाबुनि माने बिस्कुट जानो होननानै पेकेटसे लाबोफादोंमोन, ओमफ्राय गारि सिङाव दङ, बेखौनो लांनो फैदो। बिराद थान्दाखा दे बेहाय, नै एकदम बिफां गोजाना, गेजेर गेजेर फैखाबाय थाखायो। दिनै जोंनि बिखुनजो सोमोन्दो जानाय आइनि दहा गारनाय आरो थैनाया 10 दिन जाबाय। बेनि थाखायनो जों बेहाय फैदों। दा खायसे नियम निथि खालामगोन। आइ थैखालिथ' आं जेबो बिदि भिडिअ' फट'फोर जेबो लायाखै। दुखुनि दिनाव मा लानो, जेबो बेफोरखौ लानो थाखाय जेबोखौनो सानस्लाबा। बे गेस्ट हाउसनि सिङावनो थानाय क्वार्टारावनो बे सारादु दहाखौ फाथिनाय जासिगोन। दा जों बिहामजो सोमोन्दो जानायफोरा बे गथ' जिरायनायफोरनो ओंखाम ओंख्रि राननांगोनो, बेनिखायनो जों नै बेहाय ओंखाम ओंख्रि राननो थाखाय माने थाबाय। বাহিৰতে ধুই যাব লাগিব মানে। পূজা করা বয়েল কৰি থৈ দিম।
ओंखाम जाखांना गय मोननायखाय गय जाबाय आरो एसे थाबायदो मैथाया बिराद मोजां जाखादोनो आरो इनो खान्थाल बुरजाथार थायदो फै सान्दुं गोसाथार